नांगौखौ नुनाया लामायाव आगोल गंगार थाइसे गिदिर गिदिर गोनां नालाय बिदियाव सौग्रावो बियो अफार खारब्रेला बायलांनाय आयौ बियो बे एन्दों बिदि बा होननोसै दहाय बानो जिरायबा आरो लायलाय थगायो दा बेयो गावनो बा होननोसै बा होनदो बा दे दे बाबा दे बाबा दे Ê, nấu nữa, nữa. Rồi, ba ăn gì về, ba. Ai ơi. Được. Đi. Ayo, ba. Hiếu ngon. Lấy, terus. Bây giờ nó Hello. आ गया बबीता ब्लॉक ऑफिशियल आ गया हेलो लाबो खायनि सिलाङा बार उन्दो जाग्रा मालाय मोना मा इले 미고랑 이렇게 하는구나. 누른다. 아유, 나가. 아유, 쌍이. 우니 코코로는 하바. 릭시. 응만 두두해. 우니 코코로는 나라바나. Roma madam so win about thank you so much on Hey. Mandeng मा खबर गेजेरावनो मेडाम नोंहालाय जाखांबाय नामा लान्च जाबायना जाखांबाय औ माबासोमोनलै गरसि आलु लाब्रासोमोन आरोना रोटी अच्छा 아자 다 타요 아자는 흔나가 비고 타. 예 이타오 디 on thank you on thank you on thank you so much thank you
Mama. Come on, no. Roma on. Thank you so much, madam. Về lại. Mang này đi. Rija khadini lại. On. Thank you. Chắc quỷ ra nó hà đình bị bắt trả lại. All friends support grow. Support me, guys. सपोर्ट कर दीजिए, कमेंट कर दीजिए. Please support. उन्होंने क्या बोला है? Support to screen, please. On. Về lại. Mua sâu bây giờ không trên bài đi bên thằng này làm vậy. सब करती रहो. करो दोनों से. Châu là một lần nay này ăn thịt khác là bao nhiêu man chả làm gì hết rồi. Này bây giờ vừa. Thằng có làm hai bài hụt phát là thế rồi. Nay này lúc con nay là ông bài đường đăng này ăn nó xem bài về hạt. Aja. Đâu. On, thank you. Cái thằng này lúc này hà này. Browser sugana dang. Son Koyare on. Thank you so much. Welcome. Good afternoon. Ma खालामदों. जाखांनानै ओरैनो नोंसोरजों कमेन्ट फरायगासिनो आरो ना. Roma madam on. Thank you so much. Sanjit on. Bro. Hello guys. Ma खबर आब'नो सोरखौ सोंखो? Roma madamखौ सोंखो ना माखो? मा खालामदों? On. Thank you. Roma madam on. ID horde dengba idea mobile be mobile बारा बुरजा गैखाया आरो आंनाव बारा बुरजा खालामना लायाखै आं ओमफ्राय मबाइलबो एक्सट्रा गैयाना आंनाव सोलाव जासो Summit on. Roma madam on. Thank you.
Please support Ama. करो दीजिए sunset on thank you लगाओ मा बुस्थु हरखोलै मा एम्फौ बिलाइ Summit on rumah madam on thank you Summit on thank you rumah madam on Summit on thank you rumah madam on Summit on thank you rumah madam on Bibal mix Ebi आ गया good afternoon thank you so much welcome most welcome Bibal ji 3D gamer आ गया हमारा hello bro hello good afternoon rumah madam on will join me Double J चला गया क्या full support नांगौबा हाय आंगौबा दा support नांगौबा हाय मा खोथाय आंखौबा बर'सो ना होमबा jak matang medi बिबाल भैया जी मैंने आपको कॉल कर लिया एलबी का बाद में आपका वीडियो वॉच कर दूंगा ओके चला गया क्या कमेंट कर दीजिए
Today gamer asal lagi क्या Hai thank you Roma madam थांबायसो माथो गार'सोमोन मानसिया है ना आपका Babal Babal mix जी रोम ऑफिसर को साफ कर लो वापस रिटर्न मिल जाएगा मैंने आप लोग ब्लॉक कर दिया ज्वाइन कर लो थफ्ला थफ्ला गरम थफ्ला गरम मा होनदों थफ्ला गरम aham danger nih thank you say थफ्ला गरम आंनि लाइभ स्ट्रिमाव सफैनानै थाखाय गोजोननाय थाबाय सोर जालायखो एबा आइडि ना चेनेल जाखो आइडिसो ना साइसआव होनलाय माथो सोरनि आइडि जाखो बेयो एसपि ब्लग सफैनो हाबाय दे थेंक इउ स माच आं ब्लग खालामना होनि र' कमेन्ट श' जायाना जाबाय आरो नोंना एसपि ब्लग थफ्ला गरमना माबा जायाखिसै श' जायाखिसै नै आर'थि सफैनो हाबाय थेंक इउ ओमफ्राय मा होनदों कमेन्टस नुदों ना आदै नुदों आंनाव फैदोंथ' हेलौ एभरिवान थफ्ला गरम मा होनदों आर'थि नोंना गुसु नामा थफ्लाया बुंलायनो सोरब्रा बेलाय आपको भी फुल सपोर्ट हुआ है थैंक यू सो मच बीबल भैया जी न्यू कम आरती को भी ज्वाइन कर लो बीबल जी जो न्यू है उसको सपोर्ट कर लो
ओमफ्राय मा होनदों आं नायनो सम गैया होनो मा होनदों मालाबा दावखोलाय बानो मा होनदों बानो आसो आं बुजियाखैलै नोंनिखौ एसबि फंबाय माबा दावखोलाबो ए बारायलाबो दाबो आर'थि ओमफ्राय मा होनदों रमास सिसनो गाब्बाय आरोना ओमफ्राय मा होनदों अन होनो जोंहा माबाया ओमफ्राय हेलौ आर'थि अन ब्लक आर'थि हेलौ राधे एसपि ब्लक अन हेलौ एभ्रिवान एसपि ब्लक लाइक डन थेंक इउ लाइक होनो थाखाय गोजोननाय थाबाय हेलौ एभ्रिवान आर'थि अन थेंक इउ Roma madam on thank you SB hello आर'थि on ओमफ्राय मा होनदों एसपि ब्लगा रमा सिस्टार मा ओंख्रि जाखो होनदोंमोन SPI hello everyone on thank you Roma madam on आर'थि on thank you hello everyone सासेयाबो सोर नायखुमा खालायखोथाय hello everyone hello आर'थि सापर्ट मा होनदों सोलायनो नामा माखौ होनदों सोलायनो नामा हो सोलायनो नामा सौलायनो नामा जागौमोन बे ए सौलायनो नामा माखासे सौलायनि राधे थेंक इउ आर'थि ओमफ्राय एसपि on थेंक इउ आं जायाखै रमा बानायदों आदसा बानायगासिनोसो होमबा
हेल' एभ्रिवान MMB ब्लग सफैनो हाबाय थेंक इउ ओमफ्राय HB ब्लग अके हेल' एभ्रिवान थेंक इउ सै MMB वेलकाम आंनि लाइभआव सफैनानै गोजोननाय थाबाय मोनायावथ' होफिन जायाखैलैना नोङो मा जादों ओमफ्राय दासान्दि जै बिसिनाव दलद थाबाथाय दो थांफ्लांना बावना थाबाय दहाय उन्दुलांफिनो फाग्लासो दाख्लैबो हाबहैनो हायाखै आं बारा गोबाव थायाखै साला नायबावाखै आङो दिनो सफैनो हादों मा ओंख्रि जाखो आदाना जानाया माबासिन आरोना गरसि आलुसो थेंक इउसै दै आंनि लाइभआव सफैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय रोजा रोजा साबायखर लाइक दं आदा थेंक इउ अगे ओमफ्राय नेट स्ल' आदै नोंनानो दाबो गिदिंबावदों नामा फाग्लासो आर'थियन ओमफ्राय मा होनदों औ जाथ'वाखै जाखांबाय नोंनालाय माथो ओंख्रि जाबोखो जेन' नानि ओमफ्राय हेल' नो Roma Madam on, Dino Rani on, thank you. ओमफ्राय मा होनदों hello everyone आर'थि on, Dino on, thank you. दिन'ना बेसे थांखो 4:31 थांबाय जालांगोन दे MB vlogs okay thank you ओमफ्राय SB on आर'थि on Dino on सालायदों आंनो दे सालायबाय था मैयामारि सिख्लाफोर बहुत सिदा खिथिखो दे खिथाहरगोन आं नङाबा बेवहायनो आर'थि जों मा फालाव वाइटसो मोननांगौ दे आर'थि on अट' सालायदों आर'थि ब्लगिं आर'थि नो ओमफ्राय दिनै on आर'थि on थेंक इउ Roma Madam on थेंक इउ ओमफ्राय SB blog on थेंक इउ आर'थि सालायदों आंनो सालाय लागाव आर'थि on आइडि दंबा हरदो आदानो आइडिया आंनावहाय नोंनो हरखाजोबनायसो नामाथाय सिगाङावहाय गोदान दङ आरोना बेखौ हरगोन आं दा र' मोनसे गोदान दङ
मोनथामना बेसेबांबा माबा खालामदोंमोन आङो खालामदोंमोन आं ओमफ्राय कमेन्टआनो स' जायाना रावनावबो गोदान खालामनाया मारैथाय बिदिथाय रागा जोंना दानफिनजोबदां मोननै भेरिफाइ खालामखांबायमोन आङो चेनेल खुलिनो होननानै बेखौबो साफा डिलिट खालामजोबबायलां भेरिफाइ खालामनाय आइडिखौनो दाननांबायसो आंनाव मोननै दङ दा आदसा आंनाव हराबाबो जायो दे आइडि लानो बाबाय आं दे हरोबा हर ओमफ्राय हराबा नांलायला आरोना ओमफ्राय जोंहा बिसाल सफैनो हादों दै थेंकिउ हेल' ब्र' हेल' गुड आफ्टारनुन वेलकाम ओमफ्राय अन दोनगोन ब्र' आं आदसा दसे उन्दुनो ओंखारबाय अके दे ओमफ्राय बे थेंकिउ आरथि अन ओमफ्राय बिसाला मादों मा खबर ब्र' गेजेरावनो मोजां गाज्रि गेजेरावनो आरोना ओमफ्राय मा होनदों बिसालागै मा ओंख्रि जाखो होनो जोंहा दिनुआ ओमफ्राय दिनु अन थेंकिउ आरथि अन ना आरो दालिसो दिनु सनानो आरथि अन सौलायनो नामा हैनो फैलै बेथा हख्लायना हरनां साखा बख'ना हरजाबासो नंगौमोन आंजों गोथाव आंनोबो दोन आंबो जाहैगोन बिसाल सनानो मेंखो हो सो खोनाबाय मेंनाय बायदि खोनादों आयौ सना दे जागोन होनबालाय दोनथारगोन आंनो ओमफ्राय मा होनदों ब्र' आइडि गैया नामा मबाइल एक्सट्रा गैयालै आंना मबाइल एक्सट्रा दंबालाय जेबो नङामोन गगेरे गुलदुमसो नङा जानोलै खबर दंना गैया जाखो आरो आं थांबाय दे
ओं दे थेंक इउसै दसेबो सापर्ट होफैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आंबो दुगै नै आदा थाथ' दे अके दे आर'थि अन दिनै फरस'ल' मोनाथ' नेटआबो जाया ओमफ्राय फाग्ला बोरनायसो आर'थि अन थेंक इउ नांबाय थाग्रायानो जाबावलासो नै नांबाय थाग्रा जायगायावनो आर'थि अन रमा मेदाम अन राधे थेंक इउ रमा मेदाम बुजिथार आं कमेन्ट जेबो नङा दे अन थाबानो जाबाय दे बुजिखौलाय खामानि मावाबालाय बहाथो
বেশি dah. Thằng xuống mà nó quả khăn này thì nó gục
그래. कोई भी नहीं, कोई नहीं.
थारिखनिफ्राय 15 नामा 이번에 반전 안 오네. 진짜 끓으면 맛있다 그래.
खमायलांगासिनो जाबाय
सेनेलाजिलाय गोदान बायग्रालाय एसे जानानै थांसै आंबो
자, 이거. 방금 되게 잘했는데. 소주는 한 마리 라. 왜? 하?